Hello लोगोफोर Good evening बयनिसिमबो दायो माने रिल्स भिडिअ बानायनो थांनो नागिरदों आरोना आइफवालियाव नोंथांमोननो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै सोर सोर थाङो नोंथांमोननो दा देखायगोन आरोना नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय गोबावजों आं दिनै आं सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना आं दा देखायगोन र' सोर बियो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादोंब्ला ओमफ्राय जायफ्रा रिल्स भिडिअ नायनो मोजां मोनो फेसबुकखौ फल' खालामना होबानो जाबाय इउटुबावबो होखागोन नोंथांमोना जेराव गोसो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो दं जा सान्दुं गोसा आरोना ओंखारनो हागोन हाया आरोना ओमफ्राय होमबाबो नोंथांमोना एसे देखायनोसै नै सान्दुङा जा गोसा सान्दुङा गोसाथार फैद' दावखोलाङो नामा दे ना दावखोलाङो औ दे Oh my god ayo सान्दुङा ओरैबायदि गरम मानसि लायनो थांगासिनो दं आरोना सासे मानसिखौ एक्ट्रेसखौ लायनो थांगासिनो दङ मा होनो माने एक्ट्रेसखौ लायदों आरोना जोंखौ दोननानै गारिया गंसेल' नालाय आंनाबो दिनै गारि गैया बेखायनो गारि गंसेखाय रोगानांगौ जादों आरोना एक्ट्रेसआबो ओरैनोसो माने रिल्स भिडिअनि एक्ट्रेस आरो रिल्स भिडिअनि एक्ट्रेस जागोन ओमफ्राय नै जा जोमैया दाखाथार आरोना ओमफ्राय जोंना माने ससेल' थाबायखानांगौ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि ब्लगखौ ओमफ्राय जायगाया बरियाल' फानो नै जायगा बरियाल' जायगाया थामाम नुखादों दसे नेगासिनो दं आरोना दाबोनो सफैयाखै बिसोरो ओमफ्राय नै जोमैया बरियाखाय नोंथांमोना देखायबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगखौ इन्जय खालामबाय थादो आरोना नायनायजों लोगोसे ओमफ्राय दाबोनो सफैया बिसोर सफैसान्दियावनो आङो देलायनानै थानोसै आरोना माने ड्रेस गानना थानोसै नै दालाङा बेनो आइफवालि ब्रिज वाव नै जोंना एक्ट्रेसआ मेकआप खालामदों आरोना लोगोफोर दासो सफैदों दहायनिफ्राय नेगासिनो दङ ओमफ्राय माने मेकआप खालामनायाव दा लिपस्टिक माबा फुनाखै नालाय एसे बोरैबा नुदों उगालेनो नै बेनो एक्ट्रेसआ लोगोफोर रिल्स भिडिअनि एक्ट्रेस आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय इन्सटाग्रामाव फेसबुकआव इउटुबाव ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जों रिल्स भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बियो मेकआप खालामखांबा आरोना रायज्लायनोसै ओमफ्राय होमबा नायलांबाय थादो ना हिट बानायगोन लोगोफोर गासिबो हिन्दी बानायगोन आरोना ओमफ्राय बर'निबो बानायगोन मेकआप गैया बेखौनो मेकआप खालामलाबायनानै फुनांगौ जायो थान्दा गुसुनो गरमबाबो वाव मेकआप होनाबो मोजांथारथ' ब्रासआनो लाबाखैनो ओमफ्राय ब्रास लाबाखैनो जाबाय नै लोगोफोर नै गरम बोथोरावनो कट गानबाय आं ओरैबायदि सिङाव थुकथिं बोहैगासिनो दं आरोना मिथिला आरोना फट' रिल्स भिडिअनि थाखायनो बिथाङा इन्सटाग्रामनि थाखाय आरो बेखायनो जों ओमफ्राय बर'बो बानायगोन र' दा बानायगोनसै उनाव ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै मोजां नुदों दे ओमफ्राय नोंनि खर'आव माथो जोमैया होदेरनाय ना इदिट जाखो इदिटसो खोमा इलाय बोरैबाथ' होदेरनाय बायदिसो नुयोना मोजां नुदों दे औ जों दा आंखौ जाम्बा बास नुदों ना आं दा बोरैबा नुदों नुवाखै जाम्बा बास नुदों बिदि गानबा समाया मोनो आं अरजाया मानसिफोरनि बिथाङा तामिल आं बड'लेण्डनि आरोबाव मोनसे ड्रेस गानलायबाय सुनांगौआ दंसै आरो अखा खोरोमगासिनो दङ गाबोन सान्दुं दुङाबा गैला आरोना ओमफ्राय दा लास्ट मोनसे भिडिअ खालामबावनोसै आरोना ओमफ्राय थांनोसै लोगोफोर भिडिअ खालामखांबाय बिथाङा मेकआप